मामुलि बे मामुलि जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों ब्रादार सिस्टारमोन गावनि जिउखौ थैयागारा माने गावनो फोजोबस्रांना लानो नागिरदों आरोना सानै बर' लाइमोन मोजां मोनलायनानै मुलि जानानै थैनो नागिरदोंमोन लोगोफोर दायो नोंथांमोना क्लिपआव नुखाबाय भिडिअखौ जागायनायनि सिगां फिन खेब आंनि चेनेलाव बरायहरबाय दायो लोगोफोर मुलि जानानै सानैबो थैसिगौमोन आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजिगोन मा गामिनि बहा जानाय दा नैबे भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय क्लिपआव नायलां ओरैबायदि माने जोंहा बुंनांसिगोन आरोना गोसो थोनायाव जिउबो बावनो हायो माबाबो बावनो हायो होनना बुंनाया बेनो माने रावनिबो साननाय हनाय मोनथिया गावनि जिउखौ मोजां मोननायाव गारनो थाखाय जोबोद डेन्जार आरोना नायलांदो मामुलि बे मामुलि टिउसनाव थाङोमोन नामा हमना लाखिथ'लाय आं मबाइलखौ लानानै जायगानि नामासो प्रग्राम जागोन जायगायासो प्रग्राम जागोन दहाय रेपर्टखौल' ला नोङो रेपर्टखौल' लालाय मिथियाब्रा मुकेश मानसिफोरखौ हरना दै गैलालै दङ ओरै मबाइला सुनाखौनो होदोंमोन जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों ब्रादार सिस्टारमोन गावनि जिउखौ थैयागारा माने गावनो फोजोबस्रांना लानो नागिरदों आरोना दा नायलां नोंथांमोना माने जोंहा मोजां मोनलायनाया मा बुस्थु जितु गियाल'आ बिसोर ब्रादार सिस्टारमोना सानैजों थैनो नागिरदों आरोना दा जाथाया मा मोनथिना मोनाखै जितु आंनि बायदिब्ला आंनि साननाय बायदिब्ला जाथाया ओरैबायदि जागोन जितु न'खरफोराव माबा मोनसे प्रब्लेम दोङो बिसोर सानैनि गेजेराव माने होलाया माबाया होननानै दा लाइमोनफोरा ओरैबायदि साननो रोङै जादो गावनि जिउखौ माने मोजां मोननायावनो गारगोन आरोना दा गोबाङा सिगांनिफ्रायनो बेबायदि जाबोनाय माने मोजां मोननायनि थाखाय गोबाङा जिउ गारनाय आरोना दायो नैसोर लाइमोना माने सानैबो जादों आरोना सानै जादों माने हिन्जावसायाथ' तत गैखाया दा जेन थेनसो बासिनाय बायदि जोंहा नुनो मोनदो आरो नै कमेन्टआव नाय कमेन्टआव गोबां राहरदो बिथांमोनखो जितु राहर जागोन नालाय दा दुखुनांथाव बुंनांगोन आरो जोंहा लाजिथावबो बुंनांगोन आरोना दा मोजां मोनलायनायाव जुदि बेबायदि गावनो जिउखौ खोमाना लायोबा दा बेखौ मा बुंगोन आरोना मा बुंगोन सोरो मोजां मोनलायनायनि थाखायनो जुदि जिउ खोमाना लायोबा एसे ब्लार खालामना होनाय जाबाय जिहेतु मोखांखौ देखायला आरोना सोर बिसोरो मोखांखौ देखायथ'ला आंनि नैबे भिडिअआव होनाया आंहा लस जागोन मानो होनोबा चेनेला स्ट्राइक नांनो हागौ बेफोरबायदि भिडिअखौ होजाया आरोना इउटुबाव नाथाय आं होना होबाय आरोना मा आरो जितु गासिबो नुनाय बायदि गासिबो एसे टेक केयाराव थानाय बायदि बेबायदिनो आरोना दा ओरैबायदि जाबाय बाथ्राफोरा आङो मोननैसो बाथ्रा बुंनि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबा नायलां आरोना इन्टारेस्टेड गैयाबा बरिं मोनोबा स्किप खालामबाबो जागोन नोंथांमोना बेक खालामना थांबाबो जागोनखि आरोना दा बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ'यै फिसाफोरखौ फेदेरबोदो स्कुलाव आरो जाहोनो थाखाय हाजिरा मावो माबा माबि मावो दा बिनि थाखायनो जोंनि गथ'फोराबो खर' गिदिर जाजोब्बाय आरोना हाजिरा मावनो मोनाखै खामानि मावनो मोनाखै बिमा बिफानि सायाव जागासिनो बेनिखायनो खर' गिदिर जायो आरोना बिमा बिफाया जि ओरैबायदि खस्थ' मावनानै फिसिगासिनो दोङो बिमा बिफानि माने अननायखौ बिमा बिफानि लाइफआ मा जागोन बेखौ साननो रोङाखै गथ'फोराबो दा बिमा बिफाया गथ'फोरनि लाइफखौ साननानै उन्दैनिफ्राय हाजिरा मावगासिनो दोङो जाहोगासिनो दोङो दा देरनानै जुदि गथ'फोरा माबा मोनसे गोसो थोनायनि थाखायनो जिउ गारोबा दा बेफोर बिमा बिफाखौ सोर नायगोन लाइफआव बिमा बिफाखौ सोर फिसिगोन मानो जाहोगारनाय मानो फेदेरगारनाय बिमा बिफाया बेफोरबायदि गथ'फोरखौ जुदि मोजां मोनलायनायावनो जिउ गारोबा दा बिमा बिफाया बिसोरखौ मा बुंगोन ना गोबां लासि सिंनि खोथा गोबां साननो गोनां खोथा दा आंनि बुंनायाव बेनो नोंथांमोना सोरबा कापोल्स दङबो जानांगौ कापोल्सआ थाखायो दा गाज्रि मोननाङा आंनि बुंनाय बाथ्रायाव
कापोल्स भिडिअ नायदोंबा नोंथांमोना आंनिखौ गाज्रि मोननाङा गासिबो कापोल्सआ बेबायदि जाया बुंबाय आरोना आङो गासिबो बेबायदि नङा आरोना आङो जिखिनि जादों बेखौसो बुंदो जाय मानसिया हाजिरा मावनानै जागोन हाजिरा मावनानै फरायगोन लिरगोन बेफोर मानसिया गावनि जिउखौ बेसेन गोसा हिसाबै सानना लागोन आरो मोनथिगोन गावनि जिउआ गावनि लाइफआ बेसेबां बेसेन गोसा दा बेफोरबायदि मानसियासो थैनो नागिरो गोसो थोनायाव माबानायाव बेफोर बिमा बिफानि सायाव उरायजोबनाय गोजा बिमा बिफानि टेनसनखौ मिन्थिया गावनि गाव टेनसन लादो गोसो थोनायनि माबानि टेनसन लादो थैलाबायनो नागिरदो थिग बेबायदि जायो आरोना दा नैबे भिडिअआव ओरैबायदि गाज्रि मोननो हागौ कापोल्सफोरा आं सिगाङावनो बुंखाबाय भिडिअआव गाज्रि मोननायनि जेबो खोथा नङा नोंथांमोना नैबे भिडिअआव बेखौनो बुंनाय जादों जे बेफोरबायदि आखायाव रावबो दाहो जोबोद लाजिनो गोनां बाथ्रा जायो नोंथांमोना थैनोथ' नागिरो दा थैनायावबो नोंथांमोना खान्थि मोननाय नङा थैखांनाबो खान्थि मोननाय नङा आरो नोंसोरनि न'खरावबो खान्थि मोननाय नङा मानोना नोंसोरनि बिमा बिफाखौ नोंसोरनि फेमिलिखौ मानसिफोरा बुंगोन जे बिसोरनि गथ' गथाया ओरैबायदि जाथाय जानानै थैनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन आरोना नोंथांमोनाबोथ' जेबो थैनानैबो खान्थि मोननाय नङा आरो बैफोरबायदि फेमिलिखौबो नोंथांमोना खान्थि दोननाय नङा बेबायदि जायो आरोना नोंसोर थैना थांबाय जेबो मिथिला नाथाय गावनि बिमा बिफाखौ इयुननि बागै एसे साननांगौ आरोना दा बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ'यै माने नोंसोरखौ फिसिदो दा सानफ्रोमबो माने गासैनाबो बिदि जायादेलाय सोरहाबाथ' जब थायो माबा थायो दा जब गैयैफोरा गोबां खस्थ'यै फिसिनाय माबानाय बेफोरनि लाइफखौ एसे नायनांगौ नालाय बिमा बिफाफोराबो आरो फिसाफोराबो बिमा बिफाखौ नायनांगौ थिग बेबायदिनो जायो दा बाथ्राया बेनोसै आङो भिडिअखौ गोलाव खालामला नोंथांमोनहा बुजिदोंबा बुजिखादोना बेनोसै आंनि भिडिअआ जि बुंनांगौ थाल्ला बुंखाजोब्बाय दा बेनोसै आरोना आङो एड्रेसखौ मिथिनाय जायाखै लोगोफोर सासे ब्रादारासो भिडिअखौ शेयार खालामहरदों आंनो नैखौ माने मुलि जाना थैसिगौमोन होनना बुंदों आरोना बिसोरनि गामियावनो माने गुबुन जायगानि बेफोर सिस्टारजों ब्रादारजों माने गुबुन जायगानि माने गुबुन जायगायाव थांनानै थैनो नागिरदों आरोना दा ओरैबायदि बुंदों ब्रादार्स मोना जितु जोंनि जायगाखौसो बदनाम खालामगोन थैनानै जोंनि जायगायाव मानो फैदो मा गामिनि होनना सोंनाय फिननाय खालामदों आरोना दा जेबो खोन्थानो रोङाखै सानैजों अलरेडि मुलि जाखादों नालाय नैबे बथला नोंथांमोना नायना ला बेयो मा बथल थैनायनि बथल आरोना दा बेनोमोन नै बेनो स' मा जाबावगोन जोबोद गोरोन्थि होनना बुंनांसिगोन बिनानाव ब्रादारमोनखौ दा मानो आरोना न'खराव जितु जि जायो मोनो मोना बेफोरखौ जेबो टेनसन लाना लाब गैया गोसो थोनायलाय उनावबाबो जागोन आरोना साखरि ला मोजां ला नोंथाङा जब ला मोजां खामानि माव बे नङा गोबां सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला गोबां थायो आरोना बड'लेण्डआव मोजांनो दा सासेबो मोनाबालाय होआबालाय दा बिमा बिफानि सिमाङाबा मा दोङो दा बिमा बिफाया गासिखौबो मोजांखौथ' सिमां नागिरखायो भिडिअखौ बारा गोलाव खालामला माबा मोनसे आपडेट मोनबोयोबा नोंथांमोननि सेराव लाबोफिननाय जागोन आरोखि ना दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनाबो लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थाबैनो 50K खालामना होदो लोगोफोर नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों आंखौ माने बारा दिन जायाखै आंना 30K साबस्क्राइब जाबाय आरोना थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम दा बिदिनो गासिखौबो अनलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरोना इयुनावबो बेबायदिनो अनलांबाय था आरोना दा आं मोजां आपडेट्स खालामनो नाजागोन जुदि नोंथांमोना सापर्ट खालामोबा थेंक इउ स' माच